बमा थरसे लस जालायबाय सिखौ बानाम पापर बायदि दाब्ले खालामगोन आं बुथारनाङा बे सिखाखौ मैगं थाइगं हाग्रा मिरामिस सिखा नंदों नामा नोङो आफा ओइ मानसि गोरा गोरा फैदोंब्रा एसे खोन्थाहरलाय एग्जामाव गोरा गोरा फैयाबा मा ओंख्रि जाखो माखो सोंनाय फैयो नामा सिरि सिरि लिद फै जालालै नोंजों येस आंबो सोरनिबा फिसाय जानो मोनसिगोन थोद जाम्बि जानला मोनला होनथारो गावहा दाबायदियाव आमेरिकानि प्रेसिडेन्ट फैनानै नों बेखौ गारदो आंनि फिसाजोखौ लादो होनबाबो लाया आं है बे हाखौ मानो एरखुलाबायखो आदा नों बे सिलाय गुलि गावगारनायखौसो आस्थाम दाहैनानै गाननो एरफुदों जों पुलिसफोरजों जानो लोंनो सुख मोना होननाया नोंमारगौसो नामालै साला आंखौ फुथानो कन्ट्राक्ट लाग्रा बे स्किम मोनदों आंखौ नोंना बाराद्राय जाबाय दे मा बाराद्राय बेहा आथिं आखाइ गैया नामा हारसिं मावनानै लानो चाइनानिफ्राय बम लाबोनानै नोंसिनि न'आव बेफ्रुहोगोन आं नोंसोरबो थैगोन आंबो थैगोन चाइनानिफ्राय लाबोयोना जापाननिफ्राय लाबोयो ओंखारलां जायगा गैया नोंस्रा बे न'आव मास्टिनि पास जाबा चाइनायावसो फरायनो सानदोंमोन आङो सिमांफ्रानो मोनसेबो जाफुंला बहाबा फायखाना सुग्राफोर साख्रि मावो नामा फायखाना सुग्रा नङा पुलिस अफिसार आं जाबा जानानै लाइ बिसिग्रा नङा नांगौबा आंखौनो बुनानै खिबु गोजा खालामजोब मा खिबुल' मोदोमखौनो गोजा खालामजोबगोन आं मोगथां आं नोंखौ फोथायो हाय बेथा थैब्लाबो जेना नैबे मोगथाङाबो लांफैथारगोन आं नोंसाजोखौ गावनोनैबाबो लांफैगोन आं थैब्लाबो जेना मोजां मोनबाय